Film ka tutunan ang Shilaka da Burma buskani 21 December train palani bagai ang phai tongo correction chapnai engai 29 Krishnapur mane khatiwo tiang jotulokro koyo phai majak phane nekto hambai खुलुमो जतनि खाजने ता खुक्ते बुखुक संगनो बुस्कांनि 21 December नि हरो जों पालायना थाङि दङो चिनि ट्रिं बा तिप्रा एरा बिसिकता लामसंगा पान्दा हंगाय आथायंखा 29 कृष्णपुरनि मानि खाति थायो हंगाय आं बिपाशारि आं फाइ दङो नरं बेबाक्सा पान्दावो मानजागना बागै खरां मिउजिकल बेन्ड बाय गदालै हामबाय आं बिसिदेब कलय बेरखादो सिमलां जतन खलायनाय मिलिं मालां जतन फुनुंनाय आनिफान 21 तारिख डिसेम्बर 29 कृष्णपुर सिनि मानिक हाथि बाजार आं कायसा त्रिं बिसिकतालतयै फाइ दङ जतन माक्रुम साक्रुम खलायसं तं थलाय बागै सारा त्रिपुरानि रसामुं करं मुसुम करनक फायनाय जतन फाइबाजानि अक्रा साक्रा ताइ सिक्ला सिक्ला जतन खुलुमका सिमलां जतन खलायनाय मिलिं मालां जतन फुनुंनाय आनिफान खुलुमका हेलो बायरो आं नन खाजुक मानिक देबमा नर जतन आनि खुलुम याफरो ताइ तं थमा याफरो फाइनाय 21 डिसेम्बर आं नौनि आमचाय तेलमोरानि मानिक बाजार फाइ दङ तिरिं सेलिब्रेशन खाइने बागै नरबाय बाक्सा अ तिरिं सेलिब्रेशन न संचनाय एबाके लवाजिनर गंखा 29 कृष्णपुर तिरिं सेलिब्रेशन कमिटी तो जत्तो अर्गानाइजर न आनो रिंगा बागै बेले खना हामबाय ताइ आनि खाने हामसाक माया फारो फाइदे हाके फाइदे बायरक जों आदिनो मालालायनाय ताइ तिरिं सेलिब्रेशन पालायलायनाय खुलुमका आं स्वर्गश्री देब बर्मा आं फाइ दङ नरक जतबो बाक्सा चिनि त्रिं बिसिकतालनो लामसगना बागै थाइ मानिक हाते कृष्णपुर ताइ नरक जतनो कबब मुंगनारुको फाइदि जतनो पाल बाक्सा के चिनि त्रिं बिसिकतालनो जों याचक लायानो जतनो बेलाके हामबाय जतनो खुलुमका 21 December जों फाइ दङ मानिक हाति बाजार रांसाक जरानि बदल लेङै ताइ खरां मिउजिकल बेन्ड बाय गदालै नरक जतन फाइदिया जागा जतन टं थगलायनाय मोसालायनाय चिनि तिरिं बिसिकतालनो लामसगलायानो हामबाय जतन चिनि तिरिं बिसिकताल ताइ एडभान्स क्रिसमास ताइ एडभान्स चिनि निउ इयार नि बागै जत तिब्रा सारक बा तिब्रा हास्तेनि जत लोकरंना हामबाय मारो फाइनाय 21 तारिख डेट मीन्स खना सिनि तिप्रा सारंनि त्रिं बिसिकताल ताकलायनो बिसिकतालो जतनो गाहाम करं खाय पाला लायथुम गाहाम करं खाय तंथुम फाइनाय बिसिरगो जों ताइबो चिनि साक खाम चिनि काइमानि बरमानि रक ताइबो गाहाम कायमाना बागै जों दियालायनाय नंथुम आबनि लगे लगे प्रभु जिसु चिनि काइतर आसाइमानि सालंखा फाइनाय 25 तारिखनि डिसेम्बर बुस्कांनि 25 तारिख डिसेम्बरनि सिगांनो जिसु ख्रिस्ट जे हाव फाइ दङ फाइनाय बिनि जन्मदिन नंनाय साइमानि जों जत लुकुरक जत चार्च गोरों जागा गोबां हास्तेनि गोबां लुकुरक न ताबुक एडभान्स क्रिसमास केरल खालायै प्रायनो पाइथाक दिगिव जों फाइ सफैलायगा आबनि बागैबो बेलाय खान जों पुइलार कायथना हामबाय ताइ जे जारा केरल खायनाय क्रिसमास बानि खायनाय बा जत चिनि लुकुरक नबो बेलाय हामबाय अबनि लगे फाइनाय 31 तारिख डिसेम्बरनि हरनो जों ताइ वैसिया कताल बिसिमा मुनाय 2024 आपनि पराखाय जों 2025 मानि बुनाय बेलाय खेने सिनि कपाल काहाम ताकलाय बसरो वातै पान्तै गोबां फानो जों नायनो माने बेलाय खेनो ताकलाय माइखुल हामका गोबां मा बियाल बेगताव क्लाय हुनै जों आसे खनायापन रां फैसा तो ग्रैनो हायपानो काहाम करं मेलेरिया आंत्रिक বিভিন্ন রোগ বাই চিনি বড় কবলক লাইও কিন্তু তাকলাই আবদিরক
कलाइलिया बनि बगै ईश्वर हामबाय फाइनाय बिसि 2025 अ बिसियो बसों गाहाम करंखाय चिनि त्रिपुरा हास्तेनि बिसेसकै चिनि त्रिपुरा सारक दंगै मानान बागै जों बिसि कतालनो फाइनाय 31 तारिखनि हदिबर जों यासाक संनाय ताइन दिनखाय जों हायनाय बिसि कतालनो जों पालायलायनाय लबलायमुं बिसिंतै खाथुं खाजानि बिसिंतै बनि बागै जत्तो त्रिपुरा बासिना तैसा बेलाय बेलाय केना हामबाय आसोंना खुलुमबाय।